खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायो नै आङो इसुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय ब्लगखौ। दायो ओंखामा मोनबाय, ओमफ्राय बिथिंजा दायो दालि आरो बेदर संगासिनो आरोना। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ माने बिराद गोबावजों आगै फैदों आरोना, आगै मटु जोंहानि आगै फैदों, गुवाहाटीनिफ्राय फैदों। दानि फुङावनो मोनफैदों आरोना, कलेजाव एसे खामानि दंना सालबारि कलेजाव। ओमफ्राय दायो माबा रायलायगासिनो बिथिंजा बिगुमैजो गोबावनि उनाव दिनैहाय मटु आगैया नुजाफिनसिगोन आंनि ब्लगाव। माने गोबाव जाबाय आरोना, नङाबा नोंथांमोना मोनफ्रोमबो ब्लगावनो नुनो मोनोमोन बेयाव थानाय समाव। ओमफ्राय दा बेथ' थांबाय नालाय गुवाहाटीयावहा। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ। नै पापर एवनोसै दायो, बेलेग बेलेग कालारनि आरोना। नोंथांमोना सोर सोर जायो कमेन्टआव खोन्थाहर आंनो। बारा गोबाव दोनबाबो खामनो नागिरो। जाबाय नै एवखांबाय दा, ओमफ्राय बेदरासो माला मोनबावो। बहाय दिबा लागे लुथामारि गेने एक जायगा बहाय दिबा लागे दिताय खाय गटायानो मोनसे जायगायाव होनांगोन, होमबासो खनसेनो क्रप क्रपनो दावलाया एमान भात फेलाय नाखयो भातखौ लाल साह लट खाबाबो इखोनथ होनांगौ आंगायो बिराद आंगायो মই जिखिनि खाइছো ना इटा इटु खालिটো खाबा नलाय आरो नङा स्टुडिअ पास्ता लागे पास्ता साले सयटा पास्ता सयटा को ini datang main buat oh ada sangat skuti lah skuti jadi penjang buat ini bray ke liter ayo ayo hah 300 taka di 1000 rupiah oh siya orang jaga sisa busuk dia ओमफ्राय ini oslam ना दा रेनकोट लावाखै मोजां मोना बोथोरा दहाय फुङाव ओमफ्राय इखिजासो मोनफैदों आं बाग मारायाव अखाखो इखिसो नोङाबा इखिसो साफाथार थाङाबा हाबैया होमबा सोर सोर दं सोरथानो बाबु सालस दं Sibuk nak kamu? Sibuk bersama. Aku lihat video. Kamu sekarang itu lagi. Aku dengar lagi nak kamar saya dulu. Kira lagi baru deh. Itu bidak gue. Itu. Oke, sudah. Dia stumpan lo deh, salah pilih. Keksis dia ya. Tuh sampai gimana oi? Hangi di. Kita di urusin. Gimana? Yo, doa di. Nah, di. Lokal nama beri. Salah nih. Udah. Bapak lagi di nama Kangpin ada dengan mana nih? Mana? Bapaknya sebut sekali. Kangpin bay, punya ada. Kangpin bay. Babua? Kangpin bay? Atur nama malai. Yap. Tanya. Maksud apa? Boiler. Buka-buka ang maba hambang haldi bangan aku mi. Aje. Maba kana dusun le. Engkau jangan apa kado untuk sudah? Hah? Engkau jangan apa kado? Nang lah. Ang lalu kuning kan ya. Nang lah. Maka nang lah. Oh ya. Dah lupa lah modem suka nang. Modem dosa kali. Sampai gue sama nang. Apa? Bagus kalau ini alu bangan nang. Orang ni. Salahnya. Maka.
जारलाहाय नै नि हालांफै नोंहा नि हान जासिदो आङो इमान आराम जानो होननानै एवबाय आङो एवनाल' दोनदो दाङासिनो आखा थाबाय आं जानो पापर इयाव दङ इसुङाव लायनो थांसिगोन नै जोंहा फंबाया स्कुटिजों फैबावदो नै गुवाहाटीनिफ्राय फोथायनाय नङा रावबो नोंहा खायसेया फैयो आरोना आं बुहुदखौनो नुदों ओमफ्राय दा बै सासे मादैमोननाव हाबहैनो नागिरदों आरोना आगै प्रिया मोनानाव थौ आगै प्रिया मोनानाव आंनि पावार बेंक थाबोदों ओमफ्राय बेबो हाबहैखानोसै आरोना आंना खोनाया शिलंआव आंना खानाया जेथो जाजोब्बाय नै लोबनानै हनो मोनाखै आं गिदिर लाबोनाय बाथ्रा दंमोन हिमालयानखौ आंनो हरग्रोनाय एकदम बेलासिनासो ब्लगखौ स्टार्ट खालामनो मोनबाय आरोना जोंहा मोसौ फिसा जादों आरोना निउ फेमिलि मेम्बार जोंहानि ओमफ्राय दा बेयो दाखालि जोंनि एनिभार्सारि दिना जादोंमोन ना मोसौ फिसाया जोंनि एनिभार्सारि दिना जादों आरोना दामब्रि फिसा जादों ओमफ्राय दा बेखायनो माने सानथाम सानब्रै जाबाय नालाय ओमफ्राय मोसौ बिमाखौ थुखैनो नागिरदों आरोना हासबेन्डआ नै बारियाव लाबोबाय ओइनो बाबा टुकुलि लायनिदि आङो नोंहा बिमाया माबायदि माहा दाउ फिसा दाउखौनो गिनानै खारबोदो नायलाय ओइ र' नोंनि फिसाखौ रावबो लाङाखैथ' दाउखौसो गिना खारबोदो ओइ दङमोन ना दङ दलद था बामजाया मानो सैतानखा बामजाथारा बामनो नागिरबाबो बामजाया Tukulia. बेसे गोबाव नोंखौ हमनो जुजिखो हा बेसे गोबाव नाङा खारगोन इरानो बिमाजोंसो खारलांगोन दानो बिमाजोंसो न'आव थुखैनांगोन साननैसो दिनाव दा थुखैथ'वा दे दुस्थ' जानाङा दे खेबसेनिया मै कालारनि मोनो जानिया ओमफ्राय एबारनिया बिदि जादों एसेबाबो किउटानो आरोना इबो खर'आवथ' फैखाद